dalam sago. Mulang pun. Alright. बोलो कैसे हो? ठीक है ना? खेल को देखने के लिए कहाँ से है? ये कैसे लाए ना? ये कहाँ से है? मैं तो यहाँ पर का हूँ Alex Kibolai. बेनू का राफा राफा बिनु है। कैसा लग रहा है अभी? बहुत अच्छा है। ये खेल देख के मुझे बहुत अच्छा लगा है। पूरा इंटरेस्ट होता है ना? एंजॉय बहुत कर रहे हैं। सभी लोग हंस रहे हैं। बहुत अच्छा एंजॉय कर रहे हैं। बोल दे पैसे आसलफ्रा थालिर बिफांखौ थिखोबा मा खालामनांदोंथाय दिसिप्लिन बेखौ थिखोनांगौआसो खिथुआनो गावजों मा खालामनांदों बेखौ मा खालामनो बिफां गायनो नागिरदों गाखोनाय बादि ओमफ्राय मोनथिया मा जागोन देरहाबा मा मोनगोन देरहाबा जौ गंसे गोजाना गोरान गोजा गोरान आदा बथल माने हलिनि नामाव थालिर दंफां माने गाखोनाय बादि होनो नागिरदों ना खेला होनो नागिरदों नोंथांमोना नुबाय थागोन नायदो नै गोग्गोम गोलाव गिदिरखा रेडि खालामगासिनो जोंना सोरलै बे मा गावदों नोंलाय लाफुंजा नादों आंथ' नोंखौ फुनगोन बाला मेथाइ दंबावोसो मेथाइ जा गाखोनो हायोबो फ्रि प्राइस आरोखि ना देग्लायबो फार्स्ट टाइम ना औ एबारनिफ्राय जाबाय थासिगोन जोंना फाइनालि नै जाबायानो आरोखि ना दसे थानानै जों खेलाखौ स्टार्ट बानायसिगोन नै जोंना हाबाबा जावफ्लेगासिनो दङ गाहायावबो हाब्रु बानायगोन आरोखि ना माने गाहायाव हाब्रु बानायगोन दा बेयाव मेंथारोबा दसे उन्दुनो हागोन बे हाब्रुआव दसे रेस्ट लानो हागोन आरोखि ना जों गामियाव दिनैसो फार्स्ट टाइम बिदि खेला होगोन ना एबार बोसोरै फालिनो होननानै सानदों नायदो गोजौआव जोङो थिखोदों बेराद बुस्थु दं खिन्थाजाथाव जाया खालि बे इन्डियानि फ्लेगखौल' देखायथां नै बरिया गासिनो एबार लाव स्टार्ट एसे खुलुम गाखोदों गाखोन नोंलाय गाखोनो हानांगोनथ' हायो बैसिम बिजौसिम आं गसंहैगोन सियर औ सियर लागाव नायनोसै थांखि लाखाबाय लागाव नायनोसै मावजोबनो हेलौ लोगोफोर जों गामिनि बल गेलेग्रा फोथार खाथियाव माने थालिर गाखोनायनि जाजि होदों आरोखि ना फुरा सेस्था खालामगासिनो दं स्टार्ट करो नायबाय थादों बे फाग्ला बिदिजों जायो स्टार्ट करो भाई आगे बताएगा ना Gudung.
angkat. Boleh. Paisa. 아로 tulide tulide 아로 ro 나사리 셀레 아로 돼 Mundur say. Ah, bahwa salah sama gitu. Oh. Start. Sir, lu gua mungkin lu gua. Dia naik bro. Lah, kalau lu. Kakak masih rumah. Oh. Ma, muốn thăm nó là mau chịu được. Muốn chim mà đi xéo đây. Không màu nào vậy nè. Đi mua vài sữa. Muốn ăn xin hả? Muốn ăn sữa đó. Đây mà nạc cả không xin được. Đây. Sudah kakak kerja mila dah terbaik, Pak. Mila, kan masih Mila. Kalau masih mila, halo. Mundur kakak. Mundur. Mun jalan. Lalu medesmen orang. जोंना फाइनालि माने भारत संघाव गाखां खाबाय नै नुखाबाय प्राइज मोनबाय जोंना नै बिथाङा दा नोंथाङा मा बायदि मोनखो प्राइजखौ मोननानै प्राइजखौ मोननानै बिराद मोजां मोनदों मेथाइखौ आं जानो नागिरदोंमोन सिख'जोब्बाय आं मोनसेल' मोनजाबाय मोनसे माने एसेल' एसेल' मोनजाबाय खोनासं जोंना थारमाने एबार जोंना बे माबा खालामनाया हाखु दाखु जादों ओमफ्राय जोङो नियमबो खालामनो हायाखै जेबो खालामनो हायाखै प्राइजखौ बिथाङा खस्थ' मस्थ' गाखोनानै मोनदोंमोन नाथाय बाव स्कलार जादों गाहायाव ओंखारनाय लोगो लोगो मोनजायासै आरो ना माखासेखौथ' गाखोबायबो ना नेक्स्टनिफ्राय बरिया नेक्स्ट टाइमखौ नेनानै थादो नेक्स्ट बोसोरखौ आरोखि ना जों बिनिफ्राय इन्टारेस्टिं खालामगोन नेक्स्ट बोसोरावबो आङो देरहाखागोन आरो जों बैसागुआवबो माने एसे इन्टारेस्ट खालामबावगोन आरोखि बैसागुआव जों बिनिफ्राय साबसिन खेला होनो नाजागोन माने बैसागुआव जों बिनिफ्राय मोननै मोनथामसो खेला थागोन आरोखि ना मा खेला होनो गोसो दं